Hello everyone, welcome back to channel. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लाना फैलायबाय। बेनो सावरायनाय टपिक। नोंथांमोना जों फंनैसो सावरायनो ओंखारदों। दे होमबालाय भिडिअखौ जागायदिनि नायलांबाय थादो। मा जादों बे दाखालिनिफ्रायनो माने फेसबुकआव मोनसे भाइरेल जादों नङा होमबा? मामोनलाय भिडिअआ? आखाइ नोंनि दे नायलांबाय थादो। आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो लुबैयो गोरबोनि आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि नोंथांमोना नुबाय जानांगौ बे भिडिअखौ फेसबुकआव बिराद पपुलार जागासिनो बिराद फैयो फेसबुकआव माने नायजेनबानो फैखागोन आरो बे नायजेनबाय बेखौ नुखागोन दा मा जागासिनो फेसबुकआव ओरैबायदि जागासिनो नों हायोबा आं हाया नामा बेफोरबायदि माने कम्पिटिसन जागासिनो आरो गाज्रि नङा मोजां मोनदों आंबो गानखौ मोजां दा घटनाया नैबेसो सोरनिबा थांखु नानाय होनाय सोरनाबा माबा मोसौनि दुरुं बोनाय मेरला दं आरोना बिदि भिडिअआ बिराद दा पपुलार जागासिनो इन्टारेस्टिं माने दा मोनसे खोथाया बेनो मानसिफोरनावथ' माने अयथासार फैयो भिडिअआ अयथासार जाबाय दा नायजेननाय लोगो लोगो फैयोबा नायबाय थानोबो बानाय फैबाय माने मानसिफोरनाव आंगायनाय फैबाय आरो नायनो बानाय फैबाय दा मा बुंनो इन्टारेस्टिं आंनावथ' एकदमबारे फुंनिफ्रायनो फेसबुक खुलिबाथाय फैखाबायबो आरो बे फैखाथारगोन मोनसे नङाबा मोननैया सिगाङाव ओंखारथारगोन फैखाथारो नोंथांमोनावबो फैयो जानांगौ नोंथांमोनाथ' खायफा एकदमबारे माने रागा जोंनानैनो मबाइलफोरखौ गारफ्रुनो आसि बिजौआवसो थायो खोमा नङा होमबा अयथासार माने भिडिअआ दा आं नायदों फेसबुकआव कमेन्टआव नायदों कमेन्टआव एकदमबारे माने रागा जोंनायनि कमेन्ट हरखायो नायनो बाथारनायनि बायदि कमेन्ट हरखायो आरो नायनो बाथारनाय बायदि रागा जोङो नङा होमबा बांद्राय जायोब्ला नायनो बायो दा भिडिअआ मानि थाखाय जादों बेयो बेखौ आं सानो माने जायफोर रिलेशनशिप गैयै नङा होमबा सिंगेल होननानै बुंबाय जायफोर माने गार्लफ्रेन्ड गैयै आखाइ हमनानै होननानै बुंनायावथ' सासे हौवाया सासे हिन्जावनि आखाइखौ हमनाय नङा होमबा दा सिंगेलफ्रालाय मा सोरनि आखाइखौ हमनो नङा होमबा थिग बेबायदिनो गावबा गावनि माने
पार्सनेल सिंगेलखौ बुजायनाय मोनसे भिडिअ खालामदोंमोन आरो माने आंनि साननायाव सोरबा मोसौनि दुरुंखौ बोनाय गार्लफ्रेन्डआनो गैजायाबा सोरनि आखाइखौथ' बोनो नङा होमबा सोरनि आखाइखौथ' हमनो दा आंनि साननायाव बेबायदि आरो नोंथांमोननि साननायाव माबायदि नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे होमबालाय दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सिगांग्रो सौहैनो हायो सिगांग्रो नटिफिकेसन थाङो बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो दे गोदान भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन टेक केयार बाय बाय